हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव लोगोफोर जों दिनै रायलायगोन कर'ना भाइरासनि आरो बे कर'ना भाइरासनि जोहैनो 22 मार्च 22 मार्च फुंनि 7 बाजिनिफ्राय मोनानि 9 बाजिसिम न'निफ्राय मानो ओंखारनाङा मदिनि बेनि सायाव मा बिबुंथि बेखौ जों दिनै रायलायगोन बे भिडिअनि गेजेरजों लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायला भिडिअखौ आवगायनि सिगाङावनो जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे उदय बसुमतारी चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो घन्टाखौबो बुनानै हो लोगोफोर अब्लानो नोंथांमोना आंनि गोदान आपडेट भिडिअखौ नुनो मोनबाय थागोन लोगोफोर कर'ना भाइरास बे कर'ना भाइरासआ जोंनि भारत हादराव गोसारजोब्बाय आरो बे भारत हादराव गोसारनायनि जोहैनो मदिनि मोनसे खावलायनाय जे कर'ना भाइरासखौ जों गावनो गाव सांग्रांथि जानांगोन बेनि जेबो मुलि एबा बेखौ फाहामनो हानाय दाबो दिहुननो हानाय जायाखै बेनि थाखाय जों सुबुं कर्फ्यू जायखौ एबा बे सुबुं कर्फ्यूनि गेजेरजों जोंनि भारत हादराव बेसेबां सांग्रांथि दं जे कर'ना भाइरासनि थाखाय बेखौ जों मिन्थिनो हागोन जोंनि भारत हादराव गोबां कर'ना भाइरासनि जोहैनो माखासे सुबुंफोर घायल जानानै दं बेफोरखौ जों बे सुबुं कर्फ्यूनि गेजेरजों जों होबथानायनि माबा मोनसे राहा लामा दं नामा एबा जोंनि भारत हादराव बेसेबां बे कर'ना भाइरासनि थाखाय बेसेबां सांग्रांथि दं बे गाबोननि सुबुं कर्फ्यूनि गेजेरजों जों मिन्थिनो हागोन आरो बे गावखौनो रैखाथि होनाय बे कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय जेबो मुलि आजार दिहुननो हायाखै बेखौ जों गावखौनो गाव सेफ खालामनो थाखाय जों गावनो गाव नाजानांगोन जों खुगाखौ अराय समाव खोबथेना लाखिनांगोन बेफोरखौ जों मावनांगोन आखाइ बायदिफोरखौ जों साफायै सुनानै अराय सम साखोन सिखोनै थानो नाजानांगोन अब्लानो जों बेफोरनिफ्राय गिदिर डाक्टारफोरा बुंनाय बायदिब्ला जों अब्लानो बेफोरनिफ्राय जों बारग'नो हागोन आरो जोंनि भारत हादरावल' जायाखै गोबां गासै हादरावनो जादों बे कर'ना भाइरासआ बेनि कर'ना भाइरासनि जोहैबो जेरावबो दावराव दावसि सोलिगासिनो दङ 22 मार्च एबा 22 मार्च खालि जों न'निफ्राय ओंखारनो नाङा 7 बाजिनिफ्राय फुंनि 7 बाजिनिफ्राय मोनानि 9 बाजिसिम जों न'निफ्राय ओंखारनो नाङा सिगां हाबाफारिखौ जोंखौ मावनो होननानै नरेन्द्र मदि सारआ जोंखौ खावलायदों आरो सारा भारत नाङैनो बेखौ जों मावनो थाखाय बयबो रेडि जानानै दं आरो मोनानि 22 मार्च 22 मार्च खालि मोनानि 5 बाजियाव बयखौबो गावनि लामायाव एबा न'नि लामायाव एबा खिरखियाव एबा दरजायाव थानानै आखाइ खबनो होदों एबा थिंख्लि बायदिफोरखौ बोनो होदों जाहाथे जोंनि भारत हादराव माखासे गोबां सुबुंफोर कर'ना भाइरासनि थाखाय गावनि जिउखौ बावनानैब्लाबो खामानि मावगासिनो दं जेरै डाक्टार पुलिस बेफोरबायदि बिथांमोना रेलवे डिपार्टमेन्टनि मानसिफोर आरो गोबां साख्रियाव थानाय मानसिफोर बिथांमोना कर'ना भाइरासनि खामानिखौ साखोन सिखोनै मावगासिनो दङ आरो बे कर'ना भाइरासखौ गियालासिनो बिथांमोना जिउ बावसोमनानैब्लाबो बे कर'ना भाइरासनि खामानिखौ साखोन सिखोनै जाहाथे जोंनि भारत हादराव बांद्राय गोसारा बेनि खामानि मावगासिनो दं बेनि थाखाय गाबोन 22 मार्च खालि जों मोनानि 5 बाजियाव नरेन्द्र मदिया खावलायदों जे बिथांमोनखौ जों सेलेट होनांगोन आखाइ खबनानै जों बिथांमोनखौ सेलेट होनांगोन जाहाथे 5 बाजिनाय लोगो लोगोनो जोंनि भारत हादराव आखाइ खबनायनि जिथुनाखि आवाजजों गोमसारजोबो बेखौ जोंनो नरेन्द्र मदिया बयखौबो खावलायदों आरो बे हाबाफारिखौ जों गाबोन मोनानि 5 बाजियाव बयखौबो मावनो थाखाय आंबो नोंथांमोनखौ गले गले खावलायनाय जाबाय आरो बे भिडिअखौ बयनिसिमबो शेयार खालामना हर लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै गोजोन्थों